खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जे दफा मावफुंनो थाखाय हादरनि रैखाथि बिफाननि मन्त्रि बिथां राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों। नंगौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांमोना हादरनि रैखाथि बिफाननि मन्त्रि बिथां राजनाथ सिंह बिथांखौ गोदान दिल्लीयाव थानाय अक्ट'बर रड 17 बिथांनि न'आव थांनानै लोगो हमहैदों आरो लोगो हमनानै मोननै गोनां आयदाखौ लानानै बे समाव सावरायनायखौ बे समाव मिथिनो मोनदों। बे समाव रायखांनांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकारजों बे समाव जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरानो मावफुंजाबाय आरो आद्रा गोबां दफाफोर दङ आरो जाय दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारा बे समाव सम हादरनि दैदेनगिरिफोरजों हादरनि मन्त्रि बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायनाय नुबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैबो हादरनि रैखाथि बिफाननि मन्त्रि बिथां राजनाथ सिंहखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा थांनानै लोगो हमहैदों आरो बे लोगो हमहैनायनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय बिथांजों सावरायहैनायखौ फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेनि अनगायैबो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि 10.2 दफा, बे दफाखौ थाबैनो मावफुंनो थाखाय राहा लानो थाखाय खावलायदों आरो बेनि गेजेरजों बर' लाइमोनफोरनो आर्मी आरो पेरामिलिटारि जेरै CRPF, BSF आरो CISF, ITBP आरो आसाम पुलिसाव थिसनथाइ होनो थाखाय गुवारै सावरायलायदों होननानै फोरमायथिदों थामहिनबा बे समाव मिथिनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे अफिसियेल पेज, बे अफिसियेल पेजआव रोखा लिरनानै होदों जे बे समाव मोननै गुबै आयदाखौ लानानै हादरनि रैखाथि बिफाननि मन्त्रि बिथां राजनाथ सिंहजों सावरायलायनाय जादों होननानै बे समाव फोरमायथिदों आरो बे गुबै आयदाफोरा जादों बिटिआर गोजोन गोरोबथा। बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खावलायहैदों बिथांखौ आरो बेनि अनगायैबो बिटिआर एकर्डनि 10.2 दफाखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो बर' लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ आर्मी, पेरामिलिटारि जेरै CISF, BSF, ITBP आरो आसाम पुलिसाव थिसनथाइ होनो थाखाय बे समाव खावलायनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै बे सावरायलायनाया गोबां फिथाइ थाइथाव जादों होननानै फोरमायथिनायखौबो बे समाव नुनो मोनदों। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे समाव बिटिआर सरकारा नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों। गोबां बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाया मावफुंजाबाय आरो बे दफा बायदियै बे समाव थालांनाय जाखिनि दफा दङ बे दफाखौ मावफुंहोनो थाखाय बे समाव बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै बे समाव खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों।